Hello guys, खुलुमबाय गिबियाव नोंथांमोन गासैखौबो आंनि बे DN माइक्र'फकास चेनेलाव आं मुसुक देरासा नार्जारि गोसो गोरबोजों बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो इसोरनियाव मोजाङैनो दङ। स' लोगोफोर दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि खाथियाव नुजाफैलायबाय। स' लोगोफोर दिनै आंहा देहायाव बारा थिग नङा, अब्लाबो नोंथांमोननो भिडिअ मोनसे बानायबाय। आं फैदों नालाय बेवहाय। स' लोगोफोर बेयाव फाइनालि आं बुंनो लुबैगोन मा जादों बेवहाय। नागालेण्डनि PM आरो बे आसाम नागालेण्ड बर्डाराव थानाय SSB फोरजों रायलायलायनानै माने बेवहाय बे नागालेण्डनि मोनसे नैबे गामि बेवहाय दिनै फुटबल बादायलायनाय मोनसे प्रग्राम लादों बिनिनो। स' बेवहाय जोंखौ हांख्रायदों बिथांमोना आसामनिफ्राय। स' जोङो फैनानै बेयाव दा दङ आरो नोंथांमोनाव दिन्थिनो नाजागोन। बेवहाय सोर सोर आलासि दङ गैया गासैखौबो आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन आरो भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांबाय था लोगोफोर, जोबोद इन्टारेस्टिं जागोन दिनैनि भिडिअआ। स' बेखौनो आसा फारिबाय लोगोफोर आरो बारा गोलाव जेबो बुंबाय थाला। जोङो साब्रै फैदों। जों बुंनोबो मा दिनै माने गोसोआव गैया आरो देहायाव बारा थिग नङा, बेनिखायनो जेबो बुंबाय थाला। नोंथांमोननो भिडिअखौल' देखायनो नाजानोसै आरो नोंथांमोना नायलांबाय थादो स्किप खालामालासिनो। स' लेट्स गो लोगोफोर, आं रेडि जाबाय थांनो। स' दिनै नागालेण्डआव थांनि फुटबल बादायलायनाय मोनसे प्रग्राम जागासिनो दं, बेयाव थांनि। आसामनिफ्राय माखासे दैदेनगिरिफोर लेंहरदों, बर' दैदेनगिरिफोर। ओंखारबाय जोङो दायो, दा बे दंफांसेयाव दसे थांयो आरो सानैसो फैनो दंबावो, बिसोरखौ नेदों। स' नोंथांमोनाव दिन्थिलांबाय थानोसै लामाफोरखौ आरो मा मा प्रग्राम लानाय जादों जाया, सोर सोर आलासि फैदों फैया नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। फ्रेंड्स स' जोङो दायो सफैबायमोन, खिन्थु एक्चुअली टाइमा माने
जों एसे एडभान्स फैग्रोनाय जाबाय आरो टाइमनि एसे एडभान्सआव फैबाय जोङो प्रग्रामा 3टानिफ्रायसो स्टार्ट जागोन ओमफ्राय थ' जों दा बेयावनो दसे जिरायथ'बाय जों एसे एडभान्सआव फैग्रोबाय मानो होनबा जों एसे जायगाबो नायनो नोंथांमोननोबो एसे दिन्थिनो साननानै एसे थाब फैनाय जादोंमोन नालाय आङो स' लोगोफोर दा माने टाइमा जोबोद दंबावो नालाय स' जोङो बेनिफ्राय ओंखारनानै एसे बेरायफैबाय न'खरथिजों फैदों बेनिफ्राय एसे गोजान जायो जों बेयाव बेरायनो फैग्रोबाय ओमफ्राय दायो मोनसे हाथाय मोनदों बे हाथायखौ नायग्रोनोसै आरो नोंथांमोननो दिन्थिनो नाजानोसै लोगोफ्रा ओंखारलांबाय लोगो ओमफ्राय आरो सारमोन दङ बिसोर ओंखारलांग्रोबाय नायग्रोबाय ओमफ्राय आं दंफैयो दसे आरो एक्सुवेलि देहाया बारा थिग नङा आंहा लोगोफोर भिडिअआ माबोरै जागोनथाय बुंनो हाला जेखियानो जाया नायबाय थारो आरो नोंथांमोना सानथामसो जाबाय माने बिराद गाज्रि माने गगा मोननाय लोमजानाय बिदिनो खर' सानाय बायदिसिना लोमजानाय जानानै मोदोमा थिग नङामोन आंहा मैयानिफ्रायसो एसे राखांदों दिनै आरो नै फैलायबाय आरो दा एसिनि बार जाबाय थानानै एसे खर'आ बोरैबा जाहांदोंसो आरो मोनसे खोथा नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों जों माने न'खरथियाव मानि थाखाय फैदों एक्सुवेलि बे न'खरथिनिफ्राय ओरैजाय लेफ्ट साइडआव बे न'खरथि सारियालिनि लेफ्ट साइडआव हाबबाथाय मोनसे बर' गामि मोनो लक्ष्मी कसारि गामि होननाय बेनिनो जोंनि बिदा आरो लोगो बायदिबो माने बिथाङा माने नेपालाव दंहैयो थारमाने जोंना सारा मा सानबाय माने बिथांमोननि न'आव थांनानै माने फट' खेबनानै आरो माने बेनो वाट्सएपआव हरनोसै जादों आरो माने बिदि रिएक्सन नायनो नागिरदों आरो बेखौ माने जों बेखौ खालामनोसै ज' साननो रोङो जोंबो थांनानै बानायनायनो र' माबायदि रिएक्सन मोन माने फट'खौ खेबनानै वाट्सएपआव हरगोन जादों आरो थ' लेट्स गो बोरै जायो नायनोसै लोगोफोर थ' जों बे हाथायाव हाबग्रोनानै एसे फुदियाबो दं नालाय बेहा फुदियानो एसे मेथाइ सेथाइ लाना थांसै बिथांमोन न'आव थांनानै सावगारि लानानै बेनो हरनोसै आरो वाट्सएपआव जुलाफि लाबाय फुदियानि थाखाय थांसै दा स' जोङो फाइनालि सफैबाय न'खौ ओंखारनोसै थांसै बिराद सान्दुं दिनै मालायनि बायदि गाबालाय जोंना सिरि सिरिसो जायो थ' माइ गायजोब्बाय थ' बेनो जाहैबाय लक्ष्मी कसारि गामि लोगोफोर देखायबोखाबाय लामाफ्राव माबायदि कन्डिसना जोबोद प्रब्लेम 50 इयार्स जानानैबो जेबो मुलाम्फायानो गैया दासिमबो सरकारनिफ्राय
स' लोगोफोर दायो जों फैफिनबाय फैनानै ओमफ्राय दा प्रग्रामा स्टार्ट जागासिनो स्टार्ट जादों माने दा आलासिफ्रा फैजोब्बाय स' जास्ट सफैदों दासो नोंथांमोना साननो नाङा दिनै देरहासारा मा देखायदों जानला मोनला लामाफोरखौनो देखायलागासिनो दं जोंबो बेखौनो नायखादों आरो आं जिखौ नुदों बेखौनो नोंथांमोननोबो देखायबाय थादों जोंबो बेलेग जेबो खामानि मावाखै जोंबो बे लामाखौ नायदों जिहेथु जों टाइमनि एसे सिगां सफैदों नालाय स' बेखायनो थांबाय आरो बे लोगो उनावबो थांनानै साहा था लोंनानै फैबाय बेनिफ्राय सावगारि खेबनानै बेनो हरबाय लोगोनो दा रिएक्सना माबायदि फैयो नोंथांमोन मिन्थिनो हागोन नाथाय दा नेटवर्कआ प्रब्लेम जायोनो नेपालाव दा बेनिखायनो नुबाबो बे सिरि थासिगोन उनावहाय फैबासो मिन्थिगोन खोमा मानसियानो मा होननांगौ बिनि रिएक्सनखौ फैबासो मिन्थिगोन आरो स' लोगोफोर गोबाव खालामबाय थाला नायनोसै प्रग्रामखौ थुदो Yang